आरो बेखायनो बिथांमोनखौ खावलायदों आरो किसु सम हयथ' इलेक्सन जाखांनानै सरकार दानाय समसिमहालागै बिथांमोना जोंखौ धैर्य सहकारे नेथ'गोन आरो बे दासिम बे गोलाव सम दुखु खस्थ' खालामनानै बेनो बिथांमोननो होनो हायिखाय आं निमाहा बिदों आरो जों खोथा होबाय जे जों सरकार दायोबा जेसेबां रायजो राजाफ्रा दिनै बे सोमावसारनायफ्राव जोंखौ मदद आरो हेफाजाब खालामनो बिथांमोनखौ जों बावनाय नङा। लोगोसे दिनै नोंथांमोननि सिगाङाव बेखौबो बुंनो सानदों जे दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफनि मोनब्रै फेक्सन आरो इउबिपिअ बर'नि बे मोनद' संगठना थांनाय 27 जानुवारि खालि भारत सरकारजों सुक्ति खालामनानै जे मोनसे बिटिआर होननाय बेबस्था मोनबाय बेबो नोंथांमोननिनो दुखु खस्थ'नि फिथाइ जेरै गोबाङानो सानो गोबाङानो बुंनो नाजायो बेखाय जोंनि माखासे एनडिएफनि दैदेनगिरिफ्रा बुंनो नाजायो आं मावनायखायसो आं नाजानायखायसो बे सुक्तिखौ खालामनो हादों होननानै बुंनो नाजायो खिन्थु आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो बुंनो रोखायै बुंना लादों सिमान लादों जे बे जितु सुक्ति बे सुक्तिया एनडिएफए मावनायनि थाखाय बा आबसुआ मावनायनि थाखाय जायाखै बे सुक्तिया दिनै नोंथांमोननि रायजो राजाफोरनि दुखु खस्थ' खालामनायनि थाखायसो जाफुंदों। एनडिएफए 2005 मायथाइयाव सिजफायार खालामखांनायनि उनाव हारसिङैनो भारत सरकारजों सावरायबोबाय थादोंमोन आरो बे समावनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा 2010 मायथाइयाव आलादा रायजो बर'लेण्डनि थाखाय आन्दलन खालामफिननोसै होननानै डिसिसन लानाय लोगो लोगो